BTC Secretariat दाखिल जानानै जि जाथायाव एबसुआ आखाइ दङ कास्टम बसुमतारिया बुंगासिनो नोंथाङा एसेल' बुजिनाय जागोन। नोंगौ दिनै नोंथांमोननि बड'लेण्ड रादाब खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो गोबां खोथा बुंनो गोसो जायाखैमोन कास्टम बसुमतारि बिथांनि। दा बिथाङा एबसुखौ लानानै जेरैबायदि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ लोगोसे जोंनि दानि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारखौ जेरैबायदि सोंखारिबाय थादों बिथांखौ जों लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै हजम खालामनो हायाखै। बिथाङा जेरैबायदि थांनाय बिटिसि एसेम्बलि सेक्रेटारियेटआव जितु मोनसे इउनिभार्सिटि लेभेल आरो कलेज लेभेलनि ट्राइबेल स्टुडेन्टफ्रा धरना कारज'सि लादोंमोन। बेवहाय जिहेतु एसे दाङाबाजि जानायाव एबसुआ जड़ित दं होनना बुंनाया बिथांनि मोनसे बिस गोनां राव। आं बुंनो नागिरो दिनैनि समाव भारतबर्षआव गोबां जाति जनगोष्ठीफोर दङ। बिथांमोनाबो जोंनि आर'नाइखौ मालाबा समाव गोदनायाव लायो। अब्ला बिथांमोनाबो बर' नङा बेखौसो बिथाङा बुंनो नागिरो। गोदनायाव लाब्लानो जे सोरबा गुबुन हारियाबो बर' जायो बेफोरबायदि मोनसे एग्जाम्पलनिसो राव बुंनो नागिरो। सोरबा ट्राइबेल स्टुडेन्टफ्रा जोंनि एबसुनि फ्लेगखौ लानानै धरना होनायाव बाहायजादोंब्लाबो बेयाव एबसुआ जेबो लिप्त गैया, नाथाय बिथाङा दाय होनो नागिरबाय थादों दिनैनि समाव। दा बिथांखौ जोङो लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै सोंखारियो आरो बिथांनि बायदि जेरैबायदि गाज्रि रावजों एबसुखौ जेब्लायबो सोंखारिनाय गावनि उदैनि गावनि राजनितिनि लाबा लाबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनानै बिथाङा गावनि लाबा लाबखौ जेब्लाबो सिन्था खालामबाय थानायखौ जों नुनो मोनबोदों। दा बेखायनो जोङो बिथांखौ नोंथांमोननि रादाबनि गेजेरजों गोख्रोङै सोंखारिनो नागिरो। बिथाङा एबसुखौ लानानै माब्लाबाबो बेफारि बायदि बाहायनाङा आरो गावनि लाबा लाबनि थाखाय सिन्था सरसा खालामनाङा बेखौ जोङो खावलायबाय। बिथाङाबो सासे मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों बिबान लानानै खामानि मावग्रा दैदेनगिरिमोन। बिथाङा जुदि एसेबां माहारिनि खामानि मावनो गोसो दंमोनब्ला बिथाङा जातिनि मोजांथार खामानि मावदोंमोनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादावनो थानानै बिथाङा गोबां खामानि मावनो हायोमोन। नाथाय मानो थाखाय बिथाङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एंख्लाय जाखो, मानो थाखाय होखार जाखो, दा बेखौ जोङो बुंनो सानाखैब्लाबो बिथांनि जेरैबायदि बिस गोनां राव, जेरैबायदि नाबां जाबां नङै बाङै खोथाफोरखौनो नंखाय खोथाफोरखौनो ससियेल मिडियानि गेजेरजों एबसुखौ जेब्लाबो ब्लेम होनो नागिरनाय बेफोरबायदि जाहोननि थाखाय बिथांनि माखासे गेसाव गोफोन खोथाखौ बुंनो गोसो जायाखैमोनब्लाबो जोङो बुंनांगौ बायध' जागोन। बेनिखायनो जि बुंबाय बिथाङा बेखौ निमाहा बिनांगौ आरो जि बुंबाय दुनायबार आरो बिथाङा एबसुखौ मालाबाबो सोंखारियाथों बेखौ जों लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांखौ खावलायदों। थाबैनो बिथाङा एबसुखौ जेरैबायदि ब्लेम होदों बेखौ बन्द' खालामनानै गाव जि राजखान्थि आफादाव खामानि मावाथों मानो बेखौ जों बुंनो थाङा, नाथाय एबसुखौ सोंखारिनायखौ बन्द' खालामनांगौ होननानै जोङो लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर'दिन आरो गोदान बोसोरनि जर'खा अफार। उदालगुरि जिल्लानि थाखाय गोजोनथाव रादाब। बोथोरनि फोरबोजों लोगोसे नोंथांनि गारिखौबो एसे देलायहो। उदालगुरि जिल्लानि गयारि अट'मबाइल गालमा सिबिथाय मिरुआ गारि फाहामनाय आरो सामलायनायनि थाखाय नोंथांनि फोथायजाथाव लोगोरि। 200 रांनिफ्रायनो जागायनानै गारि फाहामनाय आरो सामलायनायनि खाबुखौ लानो हागोन नोंथांमोनहा। मबिल गारि फोसाबनाय, कार पेन्टिं आरो डेन्टिं, व्हील एलाइनमेन्ट एन्ड बेलेन्सिं आरो गोबां खाबुफोरखौ मोनगोन। गासिबो सिबिथाय एबा फाहामनायाव 10% रेहाय होनाय जागोन आरो बेसेन नाङै नायसंनाय जागोन। जुदि नोंथांमोनहा गोजौआव मख'नाय खाबुफोरखौ लानो गोसो दङ, अब्ला
जानबुं अनजिमा 69018877760 आव फोनांजाब खालामनो हागोन।